Hello everyone, welcome back to Alicia another YouTube channel. So Lwgwper video labiyo birat gobaw जाबायमोन ओमफ्राय दिनै video लाबोफिननाय जाबाय ओमफ्राय आङो माने दिनैहायो कलेजबो बन्दना ओमफ्राय जोंनि कलेज खाथियावनो मामा फैगोन हिमन्त बिस्वा शर्मा ओमफ्राय बे फैदोंनो ओमफ्राय जोङो नुवासै दायो जोङो मोनसे रेस्टुरेन्ट थांगासिनो ओमफ्राय दाहाय लोगो मोनोबा फैफिनसै आरो स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नालांबाय थादो स' लोगोफोर जोङो नै सफैबाय ओमफ्रायो मामानि हेलिकप्टारखौबो नुबाय नुनानै ओमफ्राय मानसिखौसो नुवासै जोङो दाहाय नुगोन ना नुवा नायनोसै लोगोफोर बिदिबा साबा आरोना ओमफ्राय थांगासिनो दङ नुबाय माबायदि लाजियो बिसोरो फट' लानायावबा एक्सपार्ट लाजिनायावबा बेखौ मा लाजियोथाय आसलसो मोनो आं देखायथारला आङो नै लोगोफोर जों बेहायनो हाबसिगोन आरोना जलि डाइनावहाय नै लोगोफोर बेयावहाय बिराद मोजां मोजां गस्ला मोनो ओमफ्राय 5+ only for ladies and ओमफ्राय नै इयावहाय बाजार इन्डिया ओमफ्राय थांगासिनो लोगोफोर जोङो फाइनालि मोनफैबाय ओमफ्राय जोङो हाबबायबो स' नायलांबाय थाबावदो लोगोफोर जोङो अर्डार फैगासिनोहाय फट' लाबाय आरोना ओरै थांलाबायनानै आरो नायलांबाय थाबावदो लोगोफोर नै लोगोफोर जोंनायखौ फ्रियाव जानो होदों खा लोगोफोर फाइनालि जोंना जाग्राया संबाय इमान गोथाव नै लोगोफोर जानो लुबैदोंना लुबैयाखै कमेन्टआव खिन्थाहर लोगोफोर आंथ' बिराद जाखादों माने ओमफ्राय नोंथांमोनाबो फैनो हागोन माबा बाजार इन्डियानि गोजौआव जलि डाइन दङ आरोना बेहाय टेस्टिमोन आरो लोगोफोर नै जोङो जाखांजोब्बाय आरोना लोगोफोर जोङो दायो जाखांनानै ओंखारबाय आरो ओमफ्राय नै बिसोरो फट' लानाया लिंबाबो फैया लोगोफोर जों दा मामाखौ नुगोन ना नुवा जों नायबोसै आरोबाव जों नायलांबाय थादो नै जों मा खालामदों फट' लादों लोगोफोर जोङो मामाखौहाय लास्टावहाय नुबोआसैनो ओमफ्राय दाना बिनि जे
पस्टार होदोंमोन लामायाव बेखौनो नायनानै फैबाय। सो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो